बेलाखेना हामबाय सिनि मीडिया पार्सन दङ दिनै सिनि टिप्रा मथाना हामजागै अ जाराव जों साइमानका प्राय 150 200 जन दिनै भोटार्स आरो जइन खालायफैखा जों बावनो दिनै सिनि बुबाग्रानिङै दा सिनि टिप्रा मथानिङै जाय बावनो खाबाय खुबाय खेलामसगो ताई थिनांगो ताबो बसखांनि जे इलेक्शनाव आं खाख्लायो बर' फाइमानि टिप्रा मथानि कायसा अंश सुदो अंश सिमिया टिप्रा मथाना हामजागै जे फाइमानि यागुला टिप्रा मथानि टेबो फान राखा ताई टेबो कराखनाय आं खाख्लायो ताईबो जारा तिनि आरो कांग्रेसनि इंयाखेबा CPIM नि इंयाखेबा गुबुन बदलनि जारा फाइने रक अमतिखेनो बरबर तिनि अमहायके योगदान खालायनो अ आशा आकांक्षा नारगो ताई आं खाख्लायो जों सिनि बुबाग्रानि याकनो टेबो करा खालायनानै हामबाय तिनि सिनि मीडिया पार्सन दङ बनि लगे लगे नायथंनाय सिनि टिप्राबासि जत्त खाजनि ताकु टेबु फनो आनि खाजनि हामजागु टेबु खुलुमु याफारैनो आं आपना सिनि बेसाङाव थाइसा थाइनि साजानो कंखा सिनि काकरा बनो सिनि जे पास्टा बिसिओ जों 95% मतो सिनि भोटार तब उंगि दङ बनि लगे लगेओ एचसी जे तृणमूल कांग्रेसनि स्टेट लेवलनि जनरल सेक्रेटारि बरन गोनां किरत मोहन दास बनि लगे तैबो सिनि बनि बिनि सिगां उत्तम सरकार हनै CPM पार्टीनि एचसी अंचल सेक्रेटारि बबु सिनि लगे जयेन रफाइखा এইভাবে सिनि सारा 33 काक्राबन विधानसभा केन्द्रও सिनि अनुमानिक ताबक जदि विधानसभा निर्वाचन हांख्लाय जों गाहाम रेजाल्ट खालायनो पास खालायमाना तैबो जों नग थाङै जों बुजगलाय दङ नग थाङै रेली खालायो जों बुजगलायो सिनि सुदु टिप्रासा नगैया सिनि जेनेरेल परिबार जों काक्राबन पालाटाना कुसामारा किशोरगंज ते अमो हद्रा थुं जागावनो जों थाङै थङै जों जागा जागाव जों 1-2-3 दिन परेखायनो जों न जयनिं रनि बांगै गोबां फाइ दङ हाइन बाङैनो जों आशाबादी बोसोरनि विधानसभा निर्वाचनाव जों गाहा रेजाल्ट नागैनो पास खालामगोन जतन हामबाय।